Hello guys man, मैयाहाय आङो गौरां पार्कआव बेरायनो थांदोंमोन। गौरां पार्कआव बेरायखांनानै जोङो मोनाबिलि जाबोदों। मोनाबिलि जानानै जों मोनसे दखानावहाय माने बेहायनो दखान दंखायो नालाय साहा लोंखांनानै जोङो ओंखारबोबाय आरो ओंखारबोखांनानै आङो बे मानसिखौ रायलायबाय थानायखौ नुखादों आरो लामायाव माने सासे 39 बा 40 इयार्सनि हौवा आरो बेनि उनावहाय 15 बा 16 इयार्सनि गथ'फोर सानै। दाना बिसोरो रायलायलायबाय थानायखौ नुनानै आङो नायबाय थादों आरो बिसोरखौ नायबोदों आरो जोंनो माने आङो जेबो माबानाय नुवाखै नालाय फैफिनबाय आङो माने गय जाहैगोरबाय आरो आंनि लोगोआ माने खिथु फैबाय खिथु फैनानै बिसोरनि रायलायनायखौ माने बेबो दस्रा बै माखासे लोगोबो ओंखारबोबावनांगौ नालाय बेखौ जों जा बुरजा थांनाय नालाय लोगोफोर आलासिबो दं बेखौ नेनानै बे गोबाव जाबोबाय। अब्ला आङो गय जानो थांबाय। गय जाखांनानै दाना जोंबो बिदाय लालायनानै थांबाय। बिदाय लालायलायनानै थांखांनानै जेब्ला जों गारियाव गाखोयो अब्ला आंनि लोगोआ खिथाना होबाय ओरैनानै माने बैयाव इदि घटना जादों दहाय नों नुबोनाया होनबाय मा घटना जाया होनबाय लेंदों जाहैबाय आरो बै जुवान मानसिया बे सिख्लासा गथ'फोरखौ लेंगासिनो दं माने खेबसेल' बिनानावसो होनगोन जेबो जाया लाजियो होनबाय जाहैदों गथ'फ्रा लाजिनाङा फन नाम्बार बिबाय बेबायदिनो मामा रायलायनानै गारि लानानै ब्लद थांबाय मिथिगौ ना। अब्ला बेखौनो आं बुंनो सानदों आरो माने गाइसमोन बै जुवान मानसिफोरा बिसोरनो गथ' उन्दैफोरखौ थाखानि लब दिन्थिनानै गथ'फोरखौहाय बेफोरबायदि गाज्रि लामायाव लांगासिनो दं आरो आं बेखौ सानो। बे मोनसे खोथा जाहैबाय दा मेन खोथाया मा बिमा बिफा बे गथ'आ दि 15-16 बोसोरनि गथ'आ जुदि बांद्राय गोदान देलायबाय थादोंबा जाहैदों लोंहैदों बेरायहैदोंबा बे गथ'आ बबेनिफ्राय थाखा मोन्दों बे गथ'आ बबेनिफ्राय फैसा मोनगासिनो दं माजों बेरायदों आंथ' थाखायाथ' होनो हायाखै अब्ला बे गथ'आ माजों माबादों बेखौ एसे एक्सन होनानै नोजोर ला बिनिफ्राय बे गथ'आ जुदि बबेनिफ्राय मोन्दों थाल लादो बादा होनानै दोनदो आरो जुदि नों बेबायदिनो जाबाय थायोबा गोबाव सम जायोबा नोंहानो सानसे खाफाल हमनांगोन बिमा बिफाखौ आं बुंदों।